friends, welcome back to my channel. आंनि गोदान भिडिअ बयखौबो गोसो गोरबोजों बराय हरबाय। आसा खालामो आंनि भिडिअखौ दिनैबो जोबजासिम नायलांगोन होननानै। थ'दो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै। दा टाइमा जाबाय 6:30 जाबाय आरोना। मोनाबाय। ओंखाम संनायनि लाहार फाहार खालामसैलाय। नै मोनाबायानो। सनाखौ बानानै लाग्रोसै। बानानै संसैलाय बिमा बुरिया बानानै सङाबानो मा उफायबाव। बानानै संसैलाय। थ' नायलांबाय था सनाफोर भिडिअखौ जोबजासिम। हिन्जावफोरनि खामानियालाय बेनोसै आरोना, संनाय खावनाय। ओंखायनो एसे संनायखौनो देखायलांसैलाय। मोनानि संनायखौ नायलांदोलाय। जाबाय। एबार मावबाय थानोसै बिमा फिसाना। गैया नै जोंना आलु टमेट' ओमफ्राय दाउ। जेबो होआ, बेखौल' होगोन। मस्ला जाखाया नालाय संसै आं एबार। संसैलाय मोनानि ओंखाम ओंख्रि। देरामनानै लाबाय आं। बारा मस्ला जाजाया, बेमार जायो बेमार। ओंखायनो मस्ला जाया जोंहा बारा। थांदो लेखा फरायदो। फांखाया खोमोर लांथिबो दंना। मोजां जायो सानो। औ माम सं देसि थाया बिमाजों थाफा थाफानो रोंजोबसिगोन ओंखाम संनो ना मा? मामिजों थाफा थाफा बाजा बाजा नुनानै ओंखाम संनो थाब रोंसिगोनलै। आब'निफ्रायबो सिगांसिन रोंसिगोन ना मा? पासफुरन एसे आरो नै पासफुरन सेरनानै लानोसै एसे। हिन्जावफोरनि खामानि माथोबावना, मोनाबाथाय संनाय, सोरांबाथाय संनाय, बेनोसै खामानिया। दे फरायदो। माबा लेखा फरायनायानो बिमाखौ नायफैबाय थायो। बेना लेखा फरायनायानो बिमाखौसो नायफैबाय थायो। मा खालायनो। दे फरायदो दे। उन्दुलांबाय नै सनाया। बिमाया ओंखाम संबाय थानायावनो। ओंख्रिया मोनाखै दाबो। उन्दुलांलायबाय नै सनाया। बाथ'नोसै आङो दानो बिसिनायाव दोनबाबो सिरि मोनगोनलाय। कारेन्टबो गैलालाय, खोमसि जालायबाय नै। नै ओंख्रिया मोनबाय आंना। जानोसै दसे थानानै। सनायाबो सिखारबाय। ओंख्रियाबो मोनबाय। सनायाबो सिखारबाय। दोनदो ओंखाम जानोसै।
गेलेदो दे गेलेदो दे 미친 거 같아 미친 거. 야 됐잖아. दुम होनो गोलैयो ओंखाम जानोसै नै लाबोबाय आं खुरनानै बे दहायनि साननि बानलु बाथोन मैथा सयाबिन नै दुस्थ'आ माम जानोसै जिउ माम जानोसै एसे दुगिया दा खोलैदे नोङो जोंना बिदिनो आरोना जानाया फिसा गोरलै गोनां नालाय हायावनो बिदिनो अयथासार जोंनि ओंखाम जानाया फिसा गोरलै गोनां नालाय उफाय गैया जाल्थां माल्थां जानांगौ जायो र' सौख्रांबाय थायो बिदिनो ओरैबादि दिगदार खालायो फिसाया मानोबो खोजोबखो दाङा ओरै हरलाया बेखौ ओरै एकदमबारे बिराद डिस्टार्ब खालायो ओंखामानो थाब हजम जालाय लायो बेखौ नारखा नारखि जानायानो हाखु दाखु जानाय जानोसै ना टेस्टी जानोसैलाय गोथावनो मोनानि ओंखाम सोरहा मा ओंख्रि जाखो कमेन्टआव खोन्थाहरदो सनाफोर खारबाय सासेया लाजिनानै Mom? Hai là đã. Không có rào ăn chứ nhưng được sao lưng mình phình जाखांबाय ओंखाम दिनैथ' बारा डिस्टार्ब खालायबावाखै एखनबाना ओरैबादि माने सान्थिखौनो होआ जानोनो ओरैबादि खस्थ' खालायखायो दिनैनो बारा खस्थ' होबावासै जानायाव बेखौबो हेदो नै संख्रिया थोरसिखौ सुना लागोन दिनै थोरसि सुखांबाय फैदो सना बिराद गाज्रि बियो डास्टबिननि बुस्थु दांनानै जानो नागिरो दाङा बेखौ जे फैदो फाय नै फैदो नै आं लाइट फोमोनसै फैदो गय जानोसै नै फाथै गैया थ' सनाफोर दिनैनि भिडिअखौ आं बेहायनो दोनथ'नाय जासिगोन नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन आरो जायफ्रानि चेनेलाव गोदान अननानै साबस्क्राइब खालामाखैबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामनानै गालांदो बेनोसै आरो आंनि भिडिअआ न'आवनो थानानै आरो फौजिनि बिसिफ्रा बोरै संसार जायो फिसाइ गैयालासिनो बोरै फिसाफोरखौ लानानै बोरै थायो बोरै सोलियो नुलांगोन आरो बे आंनि भिडिअनि गेजेरजों